गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब मोननैखौबो खौरां बिजोंखौ आं बरायना लाग्रोबाय। नोंथांमोनखौ लिंहरनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट नदुवार हालामाव जोङो कक'व नार्सारिखौ जागायजेनदों। मानो होनोब्ला जों गावनो गायखागोन आरो बेजों लोगोसे रायजो राजाफोरा जाहाथे बेखौ गायनानै मोनसे मोजां मुलाम्फा खालामनो हायो आरो गासैनाबो रायजो राजाना गय बारिया दंखायो जाहाथे गय बारियाव गायनो हायो। बे खेथिया जाबाय इन्टारक्रपिं खेथि। गय बारि, रबर बागान बा जिकुनु नालेंखर बागान गासै सिङावबो गायजायो। बे आबादा रायजो राजानि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां आबाद, जाहाथे रायजो राजाया गासैबो गायनानै गावनि बेनिफिटखौ गाव लानो हायो। बे गयनिफ्रायबो जोबोद बेनिफिट गोनांसिन आबाद, जाहाथे नोंथांमोना बे आबादखौ गायनानै मोजाङै मोजां मुलाम्फा जानो हायो। आरो रायजो राजाफोरखौ आं मोनसे खावलायनो सानदों जे नोंथांमोना खम दामाव मोनदों होननानै सोरबा 30 थाखायाव होदों, 40 थाखायाव होदों, बेखौ होननानै नोंथांमोना जाहाथे जेनुइन फुलिखौ सेलेक्ट खालामालासिनो, बिनि फुलिखौ डिटेल्स लायालासिनो नोंथांमोना जाहाथा फुलिखौ गायलाबायनाङा। नोंथांमोना आबादाव बेसेबां खस्थ' जायो रायजो राजाया मिथिखायो, जाहाथे मोनसे आबाद मावनायाव बेसेबां खस्थ' खालामनांगौ जायो। बेनिखायनो नोंथांमोना जिथु कक'व आबाद मावगोन बे हिसाबै नोंथांमोना मोजाङै जोलैखौ बिजिरनानै गायो। जाहाथे जों बे फुलिखौ जावैनाया जाबाय जोङो केरेलानिफ्राय लाबोदों। खुद आंनि लोगोआनो थांदों, बे लोगोआ थांनानै डाइरेक्ट लाबोदों, ओमफ्राय लाबोनानै आङो फुलिखौ बनायदों जाहाथे रायजो राजाफोरा खाथियावनो गायनो हायो होननानै। जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बे नदुवार हालाम नगदा सेन्टार खाथियावनो नोंथांमोना बे फुलिखौ नायफैनोबो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बार होनाय थागोन। बे कन्टेक्ट नाम्बार होनायावनो कल खालामनानै नोंथांमोना डाइरेक्ट फेस टु फेस रायज्लायनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोनाव जेसेबां खालि हा दं गासै रायजो राजाखौ गायनो थाखाय खावलायबाय। मानो होनोब्ला मोनसे मुलाम्फा गोनां आबाद, नोंथांमोना बेनिफिटखौ मोजाङै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोना जे जिंगा सिनाङा जे मार्केटनि प्रब्लेम जागोन नामा, मार्केटनि खुनु प्रब्लेम जाया, जोंनो लागोन मार्केटखौ। बिनि थाखाय रायजो राजाया जेबो जिंगा सिनाङा। बेयाव नार्सारिखौ अलरेडि 70,000 प्लास बनायनाय जादों। बिनिफ्रायनो एसे एनै माने बुकिं जागासिनो। बिनि मेन गायनायनि टाइमखौ आं रायजो राजाखौ खावलायनो सानदों, आगष्टनिफ्राय जुदि नभेम्बरसिम गायोब्ला बिनि फुलिया बारा थैया आरो मोजां जायो। जेथिया एप्रिलाव अखा गोरलै मोनगोन इमिडियेट ग्रथ जायो आरो बिफाङा थाबनो पिकआप लायो। बिनि थाखाय आगष्टनिफ्राय नभेम्बरसिम गायनाया आं मोजां होननानै सानो। मानो होनोब्ला बे समाव सान्दुंबो खम जायो, एसे गुसु नांगौ बिनो, माने मोजाङै मोजां फुलिया थाङो। आरो गायनाय समाव बेनो नोंथांमोना एसे हासार होनानै गायोब्ला आरो ग्रथआ साबसिन जागोन। आं बेखौनो रायजो राजाखौ खावलायदों। आरो जोंनि फुलिया अलमस्ट जिथु माखासे फुलिया गायनो अलमस्ट रेडि जाखाबाय आरो जिखिनि फुलि नांबावगौ नोंथांमोननो बा जों होनो हागोन, एसे सप्तासे बा 10 दिनसोनि लेटहै कमप्लिट नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन बा कमप्लिट गायनो हासिगोन। बेखौनो आं खावलायबावनो सानदों जे फांसे कक'वनि फुलि बनायनोब्ला मिनिमाम 10 बोसोर प्लास जानांगौ, होमबासो जोङो बे बेगरनिफ्राय जोलै बनायनो हायो। जोंनि आसामाव अलरेडि 2019आवसो गायदों, 6 बोसोर बा 7 बोसोर हाइस्ट जादों। बिनिफ्राय फुलि बनायनायखौ इसिबां मोजां जागोन होननानै आं सानाखै। बा आङो केरेलानिफ्राय जिथु कन्टेक्ट खालामनानै आङो टाच खालामदों, बिसोरो बुंदों गावसिनिया 30, 35, 40 बोसोरनि अलरेडि दंफांफोरा जाजोबखाबाय। बिनिखायनो जोङो खुद आंनि लोगोआनो थांनानै केरेलानिफ्राय बेगरखौ लाना फैदों, ओमफ्राय आङो इयाव फुलिखौ फसायदों। जोंना फुल प्रुफ दं, रायजो राजाया फुल प्रुफ लानानै नायनो हागोन जोंनि जेनुइन फुलि नंगौना नङा, केरेलानिफ्राय लाबोना लाबोमाराखै बेखौ डिटेल्स लानानै रायजो राजाया गायनो हागोन। आरो खुनु डाउट गैया। आरो नोंथांमोना खमाव मोनदों होननानै सोरबा सोरबा मानसिनिफ्राय फुलि गायनाया आं इसिबां थिग नुहुराखै। बिनि डिटेल्स प्रुफ लानानैसो फुलिखौ गायनो हागोन नोंथांमोना। बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबखौ हांख्रायबाय, थेंक इउ बेयाव फैनायनि थाखाय। माने जोङो दायो आंनि लोगोआ बुंलांखाबाय ना, माने जोङो बेखौ जेनुइनलि जोङो माबानिफ्राय केरेलानिफ्राय लाबोदों। आंनो मेन प्रुफ, आंनाव सेस भिडिअ क्लिप्स दंजोबो, आं हजोंनिफ्राय लाबोदों। आरो दायो मार्केटआवहाय बहुतखिनि खोनादों आरो ना, सोरबा बहुत खम रेन्जआवबो होदों, माने हमना ला 20 थाखा, सोरबा 25, 30 बेयावबो होलांदों आरो ना। खिन्थु आंनि जेसेबांखिनि नलेज दं, जोङो बे बुस्थुखौहाय 2 इयार्सनि सिगांनि सार्भे खालामगासिनो दंमोन नालाय, थ' अलमस्ट बे बुस्थुआ जुदि फुलि बनायोब्ला बे फिथाइनिफ्राय जुदि फुलि बनायोबा अलमस्ट 10+ जानांगौ आरो। दा बेबायदि आसामाव गैस्राखाया, टटेलि गैस्राखाया। खालि मेघालयआव दङ होनदों, मेघालयआवबो अलमस्ट लाइक 15 to 16 इयार्स बिदिनिल'सो दङ। बेखायनो बहुतखिनि माबानि थाखायनो जोङो माने गावनो रिक्स लानानै केरेलानिफ्राय जोङो लाबोबाय। जोंनाव सब लाइभ प्रुफ दंजोबो। आरो जोंनि बिनि माबाया मेचुरिटिखौ जेबो गिनाङा, अलमस्ट 20 to 25+ आरो
बेखायनो जेबो बेयावहाय जोंनि बेयाव जेबो इसु गैया आरो जोंनाव एभेलेबल दं नैबे नदुवार बिश्वनाथ सारियालि माबा नगदा माबा डायमन्ड स्कुल खाथियावनो माखासे अलमस्ट बुकिं जाबाय जुदि जाय जेनुइनलि गायनो गोसो बे जोंनिफ्राय कन्टेक्ट खालामनो हागोन नाम्बारा स्क्रिनाव होनाय जागोन ओमफ्रायो मेन खोथाया जाबाय जों गावखौनो बुस्ट खालामना लायाखै कि माने जोंनिफ्राय गाय होननानै आरो खिन्थु गायनायनि सिगां ताकि बर'फ्रा फ्लप जाया मानो होनब्ला बहुतखिनि मार्केटावबो खोनादोंखि फिथाइखौनो बायनानै माबाफोरा मुस्लिमफ्रा ना मियाफ्रा बिसोरो नार्सारि खालामनानै बर'नोनो आरो एक्सप्लर खालामफिनदों आरो ना आरो बे फुलिखौ जुदि गायोबा उनावहाय प्रब्लेम जानायनिथ' सियर चान्स दंखायो ओंखारगोन अखानाय खुनु गेरेन्टि गैया बेखायनो बिनिफ्राय एसे साबधान जा आरो माने गायनायनि सिगां एटलिस्ट एसे माबाखौ सों डिटेल्सखौ सों आरो कि माने बे दंफाङा मेचुर नंगौना नंमारा बेसेबां आरो बेसेबां बोसोरनि मेचुर दा आंनि बेनो खावलायनाय आरो माने जुदि जायहा जेनुइन इन्ट्रेस्ट दङ जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जुदि फार्दार डिटेल्स जुदि नांबावगौबा जोंनिफ्राय डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै जोंनिफ्राय सोंना लानो हागोन आरो